ভূমি বা ল্যান্ড এই ল্যান্ডর কারণে আমি बर' रायज सकले तथा नेता सकले दिगुलिया हमय आन्दोलन आमी करिसु दा जोङो बे हानि थाखायनो दावहा नांदोंमोन नाथाय बे हाखौनो रैखाथि होनायाव बिटिआर गभर्नमेन्टआ फेलें जादों दिनै रोखा रोखा फोरमान जादों लोगोसे आरो दिनै कौटि कौटि थाखानि टेन्डारखौ जोंनि लकेलनि कन्ट्राक्टरफ्रा मोनाखै गुबुन जायगानि गोजाननि कन्ट्राक्टरफ्रासो मावनो मोन्दों आरो बेवहाय बिथांमोना हायार लेबार लाबोनानै मावफैदों लकेलनि सासेबो लेबारफ्रा मोनाखै बेवहायबो बिटिसिनि रायजो राजाफ्रा प्रमद बर' बिथां सालायनाय बिटिआर गभर्नमेन्टनि सायाव रागा जोंखांदों खस्थ' आमी लैसु आन्दोलन आमी करिसु किन्तु खाबलै पाइसे बेलेगे बेयाव धिक्कार नांगोन ना धिक्कार दिसु आमी रायज हिसाबै प्रमद बर' डाङरिया खस्थ' नाय कि नाय एने बेलेगर खाबु दियार कारणे आरो बेजों लोगोसे दिनै बिटिआरआव करापसन फ्रि होननानै बिथांमोना सावगासिनो दङ करापसन जायाखै होननानै नाथाय बेवहायनो मोनसे गिदिर करापसन केलेंकारि थाखानि मामलानि बेखौ सासे दैदेनगिरिया रोखा रोखा फोरमायलांदों ए टु जेड नायनानै नोंथांमोना कमेन्ट हरबानो जाबाय हेलो एभ्रिवान वान्स अगेन वेलकाम बेक टु दा चेनेल दिनैनि गोदान भिडिअ नोंथां बयखौबो गोसो गोथारै बरायदों लोगोसे आसा खालामो सोलोंनायाव नोंथां बयबो मोजां मोजां दं सासे दैदेनगिरिया रोखा रोखा उइथ प्रुफ माखासे खोथा बुंलांदों बेखौ नायलांबानो जाबाय नोंथांमोना बिथां बुंनाया बे अखाफोर मन'नाय बायदि थारमाने अखाफोर मन'नाया दसेल' थायो नङा होमबा दसे मन'बाय दसे गलांबाय दा बिदिनो बिथांमोनहा 17 बोसोरनि जे पुर्निमा बेखौ बिथांमोना अखाफोर मन'नाय बे राहु केतुमोननि माने अमृत साखोलायनानै जानाय गैया होमबा बे राहु केतु दा बेबादिनो दिनै जाबाय ग्लब मन'बाय ओंखारफिनबाय दा बेबादि आरो मालाय बिथांमोना जों जाबाय 17 बोसोराव फुल मुन जायखौ बुङो नङा होमबा पुर्निमा बेखौ जों होबोनो हादोंमोन साख्रि बाख्रिनि अभाब जायाखैमोन खामानि दामानि अभाब जायाखैमोन बेवहाय माने खुनु माने गावजों गाव दागा हांगामाबो गैयामोन दिनै मोनसे सान्ति परिबेसजों दिनै बिटिसिआ सोलिबोदों आरो बे समाव दावराव खालामग्राया दिनै बे फेरेंगा मोनहानोमोन प्रमद बर'आनो रेल लामा जथेग्रामोन आन्दोलन खालामग्रामोन मानसि खावदों मानसि माबा खालामदों दिनैहाय माने रां दाबिदों बे बै समाव जाजोबदों दा बिथांमोनानो दावराव खालामग्रा दा दिनै बिथांमोना दिनैहाय मा खालामनो नागिरदों बिथांमोना बे 5 बोसोराव जोंनि रायजो राजाफोरखौ अमाबैसायाव दोनदों खोमसि दिनै नाय नोङो बिथांमोना बुंदोंमोन 5 लाख साख्रि होनाय बाथ्रा हिसाबा होदो 5 लाख साख्रि होनो हागोन हादिया दिनै बिथांमोना बुंदों 2.5 लाख मानसिनो हा होबाय दिनै प्रमाना होथों 2.5 लाख मानसिनो हा पाट्टाखौ दिनै बिथांमोना माथो प्रमान होनो हादिया जोंनि आरटिआइ जेनेखि माबा कपि बेवहाय माथो 3000नि बाराखौनो जों मोनदिया आरो दिनै टिका थुख्लिनि खामानि टेन्डार गैया मा गैया दिनै बिथांमोना होगासिनो दङ दिनै एग्रिकालसाराव दिनै नुबाय जोङो 152 कौटि इलिगेल भाबै सोरबा नुपुर साहानो हरनाय बिटिसिनि बाहेराफ्रा मानसिफ्रासो मावगासिनो दङ आरो दाख्लै लेटेस्ट नुबावदों 3.5 कौटि मोनसे आरो 2.5 कौटि थाखानि मोनसे गुवाहाटीनि कन्ट्रेक्टरफोरनो दिनै माने साप्लायारफोरनो ट्रेक्टर साप्लाय होदों बिथांमोना बेबो टेन्डार जायाखै ओरैनो होदों होमबा बे सिस्टेमजों थांदों नामा दा बिथांमोनहा दिनै जाख्ल'नाय गैयै सरकारा दिनै मन'गासिनो दङ बेखौसो बुजिगोदों जोङो दा बिथांमोना अमाबैसा खालामगासिनो दं साख्रि बाख्रि होनो हाया प्रत्येक रबिबाराव क'क्राझाराव इन्टारभिउ जाबाय थायो रिजाल्ट गैया बिनिफ्राय मा बुजियो बिथांमोना जास्ट सेंग्रा सिख्लाफोरखौ दिनै आनज्लिट खालामदों सेंग्रा सिख्लाफोरखौसो खोमसियाव दोनबाय थादों सेंग्रा सिख्लाफोरखौ दिनै माने बिथांमोनहा बिपदआव खोख्लैगासिनो दं खोमसियाव लांगासिनो दं दा बेखौसो जोङो पुर्निमायाव लाबोफिननो नाजागासिनो दङ दिनै बिथांमोनहा दिनै बे 5 बोसोराव जोंखौ खोमसियाव दोनबाय थादों अमाबैसायाव दोनबाय थादों दा बिनिनो पुर्निमा नागिर रायजोफ्रा बिपिएफ दोलोआव हाबफैगासिनो दं इउपिपिएल गारनानै बिजेपि गारनानै कंग्रेस गारनानै दिनै बेखौ जों नुबाय थादों जिहेतु दिनै बिथांमोनानो फोसावबाय थायो दिनै जोंनि जे ससियेल मिडिया दैलिक नुबाय थागोननो दिनै क'क्राझारनिफ्राय आरम्भ खालामो उदालगुरिसिमाव सानसेयाव खमसे खम 500,000 मानसिनि बारा जइन जाबाय थायो बिपिएफ पार्टियाव दा बेखौ बोरै बुंनो हायो दाख्लै जे मास्टार साख्रि थिसनबाय पिजि टेट सि टेटनि दा बेवहाय खोनादों आरो फैसा लाजाग्राफ्रा खोन्थाहरदों 10निफ्राय 15 लाखसिम थांदों होननानै दा बेखौथ' जों प्रमान होनो हायो प्रमान होनाया फेरेंगा बुंदों एक्सपेल खालामगोन एक्सपेल खालामनायालाय माइ गिदिर पार्टिनिफ्रायसो एक्सपेल खालामगोन नोङो खिन्थु फैसा जानायाथ' जाखांबाय साख्रिया होखांबाय बेसेबां इलिगेल खालामदों दिनै आरटिआइ होदों दिनै पिआइएल होनो नागिरदों साख्रिया इलिगेल जादों होननानै जायफ्रा टेटआव नाम्बार खम मोन्दों बिसोरसो साख्रि मोन्दों जायफ्रा टेटआव बुरजा नाम्बार मोन्दों बिसोरसो दिनै रिजेक्ट खालामजादों दरखास्थ'फ्रा दिनै बेबादि जादों होमबा बहा लिगेलि खामानि मावदों जेसेबां बिटिसिआव खामानि जादों गासिबो इलिगेल जोब बिसंगति जागासिनो दङ बिटिसिनि पावारा थांफिनजोब्बाय दाख्लै डिफेन्सनि जे प्रेस मिट बेयाव नुदों फरेस्ट डुवेलार्स एक्टनि गेजेरजों हा होनायनि बाथ्रा रायलायदों बे फरेस्टनि हाखौ होनो हाग्रामाया सोरबा आसाम गभर्नमेन्टआव सोंदोंमोन नामा सोरबा चिफ मिनिस्टार रायलायदों नामा
दिनै बेखौ हाखौ होनाङा होननानै बै समावनो बादा होदोंमोन अरण्य हुरुका कमिटिया केस होदोंमोन गुवाहाटि हाइकर्टआव दिनै माबायाव दिल्ली सुप्रिम कर्टआव बेखौ केस सालायनानै देरहानानैसो जों हाखौ रानदों होमबा दिनै हाइकर्ट अर्डार दं मा दं प्रमटार माने बेफोरखौ दिनै सोरबा सिएमजों रायलायनानै फरेस्ट डिपार्टमेन्टनि गेजेरजों हा होनायनि खोथा मानो रायखांखो थारमाने बिटिसिआव हा होनो हानाय पावारबो गैला फरेस्टनि हाखौबो होनो हाला मियादि हानि पाट्टाबो होनो हाला जेबो पावार गैला दा बिटिसिआ एखेबारे माने मा होनो दा गथ' गोरलै जास्ट माने खिसुआ माने संग्रायाव उन्दुनाय बिदिसो जानानै थाफिनबाय आरो मालाय दा बे पावारखौनो मोनफिननो जोंनो हानि पाट्टा होनो हानाय फरेस्टनि हा होनो हानाय साख्रि बाख्रि होनो हानाय जों आयेन बानायनो हानाय जे बे जोंनि बिटिसिनि साख्रि बाख्रिखौ बिटिसिआनो मोननाय बिटिसिनि महल कुवारिफोरखौ बिटिसिनि मानसियानो मोननाय ट्रेक्टर साप्लाइ जेखुनु लेखा साप्लाइ जेखुनु जाया साप्लाइ कम्बल साप्लाइआनो जा मुसारि साप्लाइआनो जा बिटिसिनि मानसिया मोननाय बेखौ जों खालामनो दिनै ओंखारगासिनो दङ स' नुनो मोनबाय खोनानो मोनबाय मा सानदों कमेन्ट्सआव लिरनानै हरबानो जाबाय स' थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ